मोसौ दोस्लायनानै फैखांबाय आङो दायो नै ओंखारनानै थानो होबाय दा बिराद गोबाव लेट खालामसिगोनलाय आरो बियो हिनजावफोरनि खामानिबाथाय बिदिनो नोगोर बाखायो आङो एकदम हामफे न'आव थांनो मोनसिगोनखाय हाथायानो नायदो ओमफ्राय दिनै बेनो आरोना हाथाया लोमा लोमा जादों जानो हागौ नोंथांमोना नुखादों हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो एकदम हामफे न'आव थांनो मोनसिगोनखाय हाथायानो नायदो नायदो हामफेया न'आव थांनो मोनसिगोनखाय खावलायजों रोदा ओंखारलायबाय खावलाया रोदाया बोरो बबेथिं दङ रोदा ओंखारलायोबालाय ना थोदस हाथायानो लोमथाराखै हनै इसोर न'आव थांनो मोनसिगोनखाय हाथाया बवा दिनैसो थांनो मोनसिगोन आसोला गोबाव जाथारबायमोन थांनो मोनैया न'आव थांनो मोना गानो थांनो नागिराखै खनबेसे थांनो मोनखो र' हाबा जाखांनानै मेरला थांगासिनो माथो नोंलाय खनसेल'सो थांनो मोनदों जालायखो एथ' गाइसफिखा मै बेदर जाहैनाया बावबाय बेयावल'सो बे खनसेल'सो थांनो मोनदों माथो नायलाय गोसोखांलाय नोङो खुसिया लाजाखाला नायदो रोदा ओंखारबावसिनसो दा दसे उनाव खावलायनिफ्राय हाबफैदा गावासो मिनिगासिनो बिखुनजोनाव थांनो मोनसिगोनखाय बोरमा गिदिर मोनजासिगोनखाय मोनजागोन मोनजाया देन्जार चालाकसै आसोला आयु थ' लोगोफोर सान्दुङा बिराद गोसा आरोना जौ रोसि बायदि बिराद गोसाथार जादों दायो फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव होननाय बायदि जादों आरोना दिनै सान्दुङा बिराद गरम ओमफ्राय दिनै बेनो आरोना हाथाया लोमा लोमा जादों जानो हागौ नोंथांमोना नुखादों माने बिखुनजोनाव थांनो नागिरदों आरोना दिनै बिखुनजो ओमफ्राय बिहावनाव आंनि बिहाव बिखुनजोनाव थांनो नागिरदों दिनै आलासि जानो हामफेयाबो बिराद गोबाव जाबायमोन आलासि जानो थांनो मोनैया ओमफ्राय जों थांथ'नाय जाखायाखैमोन बिदिनो दैज्लांनि खामानि माइ गायनाय फुनाय बोथोरखाय थांनाय जायाखैमोन ओमफ्राय दासो गासिबो जोबजोब्बाय दाथ' फुजानि बोथोर फैगासिनो दुर्गा फुजा जानो गोनां दङ लोखि फुजा जानो गोनां दङ कालि फुजा जानो गोनां दङ गोबां फुजायानो फुजा जासिगोन दायो ओमफ्राय बिदिनो नभेम्बर डिसेम्बर सोरनाबा जानुवारि ओमफ्राय पार्टि जानाय जासिगोनलाय जानुवारिफ्राव ओमफ्राय माइआथ' दायो ओंखारथ'वाखै ओंखारसिगोन साननैसो उनाव माइ ओंखारब्ला आरो खामानि जासिगोनलाय दायो आङो माने दुब्लियाव मोसौ दोस्लायनो बोरमा दोस्लायनो फैदों आरोना मोसौ बोरमा दोस्लायनो गालांखानोसै ओमफ्राय फंबायमोना खासिगोन आरोना मोसौफोरखौ ओमफ्राय नायनोसै सानबेसे थानाय जायो बिखुनजोनाव दा मोनैबासो मिथिसिगोन दायो आङो दुब्लियावसो फैदों मोसौ दोस्लायग्रोनोसै आङो मोसौ दोस्लायना लाग्रोनोसै नायनो हागोन नोंथांमोना सान्दुंखौ ओरैबायदि सान्दुं गोसा बा नै अख्राङा खोमसि नुलायलायो आरोना सान्दुंजोंनो मोसौखौ बबेथिं खादोंथाय नायग्रोनोसै आं बै टेस्ट खादों खोमा थ' लोगोफोर जोंना मोसौआ नैबेहायनो खादों नैबेनो मोसौआ ओमफ्राय बै मानैखौ दोस्लायखांबाय आङो नैबेहाय माइ गायाखै आरोना बोरि गोजौ नालाय बियो दै हाबा बेनिखायनो माइ गायाखै बेहाय मोसौ खानो मोजां आरो दायो आङो मोसौखौ दोस्लायनोसै लोगोफोर दोस्लायनानै दै दौना गालांखानोसै आङो ओमफ्राय थांनोसै बिहावनाव हामफेयाबो बिराद थांनो लुगैगासिनो दंखायो सिगांनिफ्रायनो थांनाय जाथाराखै जोङो गोबावसै बिहाव बिखुनजोनाव आलासि जाहैयैया ओंखायनो दिनै थांनो ओंखारदों आरोना मोसौ दोस्लायनानै फैखांबाय आङो दायो नै ओंखारनानै थानो होबाय दा बिराद गोबाव लेट खालामसिगोनलाय आरो बियो हिनजावफोरनि खामानिबाथाय बिदिनो नोगोर बाखायो आङो थांनायसो दं आं दा बांद्रायबाथाय खावलायाव रोदा ओंखारसिगोनलाय बेना नै दा रखें रुखें गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो होननायसो जासिगोन बे खालि सिरियाल माबा माबि नायनायानोसै आरो हैद मबाइलफोरखौ होबाय थाजायालै बारा बेनो थ' थांसैथ' ओंखारथ' जल्दि चिकेन पक'रा जाहैनांगौ आंहा माजबाटाव चावमिन थुफा माबा माबि एकदम जालांनांगौ आयौ चावमिन थुफानो माबा मा होनो बाइकआ थावसोनो फैसायानो गैया माने गैया गैया एटिएमआव थांबानो मोनगोन माथो बेंकआव थांबानो चलो